खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 3 फेब्रुवारि 2021 बुधबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा आरो गोब्राब जागोन। गोसोनि बोलोआ जोबोर लोरबां जागोन। देहाया मोजां थानाय नङा। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। गोसोनि लुबैनाया बांद्राय जागोन। सोरबा खाथि सोमोन्दोनि सुबुङा मेगन साखोमानो हागौ। सांग्रां थानाया गाहाम। न'खराव गावजों गाव एना एनि नुजाथिगोन। जिंगाया बांगोन। गोसोनि टेनसना बांगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम। जेबो गोदान खामानियाव दिनै आखाइ दाहोथ'। हारसिं थानो गोसो जागोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर उरां फारां जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। वृष राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो हानाय नङा। समाजाव मानहानि जानांनो हागौ। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानो हागौ। मोननो गोनांखौबो दिनै मोननो गोब्राब जागोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। सोरबा लोगोनिफ्राय हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर लोरबां मोनगोन। हारसिं थानो गोसो जागोन। गोसोनि जिंगाया बांगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो जनाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। रांखावरियाव जोबोर मोजां नाथाय खरसायाबो बांगोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गुबुननि हेफाजाब मोनगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। गुबुनजों बाख्नायजानानै गोसोखौ बांसिन गोजोननाय मोनगोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव मोजां फिथाइ मोनगोन आरो गोसो दुंखांगोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हायैयाव जिंगाया बांसिन जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। देहाया मोजां थानाय नङा। गोबां रोखोमनि बेमार आजाराव गोग्लैगोन। जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब मोननाय नङा। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। समाजाव मान मोननो हागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर उरां फारां जागोन। सिंह राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोखौ जोबोर बेले बेजे मोनगोन। समाजाव सुथुरा बांगोन। नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। न'खराव गोजोन थागोन। गोसोनि बोलोआ बांगोन। समाजाव मानहानि जानांनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हानाय नङा। लाइमोनफ्रा मोजां खौरां मोनगोन आरो गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। कन्या राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेरलांगोन। गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हानाय नङा। बेफार फालांगियाव मोजां होनजायो। गोसोनि साननायफोरा देबार नांगोन। सोरबा मुंदांखा सुबुंजों बहाबा लोगो मोनलायगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। गोबां खामानियाव मुखुब थागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन। लाइमोनफ्रा
गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै थांथ'यैआनो गाहाम। जाब्रबथायनि आसा दङ। सांग्रां जानाया गाहाम। तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन। अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनो हागोन आरो मोजां खौरां मोनगोन। गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनो हागोन। वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव जोबोर गोजोननाय फैगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। गोसोआव बोलो बांगोन। समाजाव गोबां मान मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। लोगो लेवा बांगोन। गोबां सुबुंजों लोगो मोनलायगोन। समाजनि खामानि मावनो खाबु मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन। धनु राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोआव मोजां आरो गोग्गो साननाय फैगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। गोसोआव बोलोआ बांगोन। गोबां खामानि मावनो खाबु मोनगोन आरो गोसो दुंखांगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोननो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। गुबुना खहा खालामनो नाजागोन नाथाय खहा खालामनो हानाय नङा। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन। मकर राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। देहाया दिनै बारा मोजां थानाय नङा। गोसोनि साननाया जाफुंनाय नङा। रांखावरियाव जोबोर मोजां। बेफार फालांगियावबो जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। नाथाय गुबुना खहा खालामनो नाजागोन। सांग्रां जानाया गाहाम। सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। समाजाव गोबां मान मोननो हागोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ गोरलैयैनो दिनै मावफुंनो हागोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। कुम्भ राशि दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर गुलुं गुजुं मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ। सांग्रां जानाया गाहाम। समाजाव मान मोननो हागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। बेफार फालांगियाव खहा जालांनो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन। अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। अदेबानि गुबुनजों एना एनि जानोबो हागौ। सोरबा सुबुङा रायखोमागोन। गुबुनजों बाङाय बुंनायानो गाहाम। सेंग्रा सिख्लाफ्रा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन। मीन राशि दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। रांखावरियाव जोबोर मोजां। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। नखराव बिसि फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन। सेंग्रा सिख्लाफ्रा गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन। फरायसाफ्रा मोजां खौरां मोनगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि साननायफोरा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौबो फोरमायलायनो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रामबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै। गोजोन्थों।